गैलाबो हालाबो गांखौ फाग्लाया इउटुबाव होनसैलाय नोङो सोर होआलै जोंना इउटुबानो गैया गुन्दासो मानसिया मा गुन्दा गायदे गारदेनाव होग्रासो रसमा मोननिखौबो सेस खबरा नोंखौ खेबनानै इउटुबाव हगारनो नागिरबाय गथ'आ फायखानि हगारहरजाबासैना रसमाखौ लाना खारथोंल' होनदों जेसननिखौ आउट थांबाय फै दे आउटमोन नङालै दसेनि गेजेराव थाबाबो आउट थाङाखै थाङा आरो जिर'सो माथो दाबो वान थांलायलांबाय वान खाबा औ वान थांबाय ना गरसे दहायना माबासोना अफसाइडसो सोबाय गांहआ रनाल्ड'आ गोसोम गाननाय रनाल्ड'आ सोबाय बैयो आखाइ खब रनाल्ड' सोनायनि आखाइ खबना होला बेथ' दामि प्लेयार जोथोन नुनायखौ आखाइ खब जोंबाय बिसिना हनै हरसे सोजानाय लोगो लोगो जोंबायसो बिसिना नैबे रनाल्ड'आनो सोदों नैबे गोसोम गाननायानो रनाल्ड'आ ओरै साबसिन नुयो माथो जायगाखौ ना औ फोथाराव दं फोथाराव चामोल मालाय मा मोनथिया नांलायनाब्रा ओइ लबाद बुजायब्रा नों देरसिन हिसाब बुजायनो हाया नामा नों दं बै सिङाव नायलाय न'आव मा खालामखो ओरैनो हरसिगोन नुखाथारनायखा गय मोनलोङा बैसागु नङाबा जौ बिदि लोंबायला दाना सान्दुं सौदों जायोबा देन्जार मानसि बेहाय रनसि सामाव थैजोबसिगोनसो बयलार दाग्राफ्रानो स्ट्रिकारनि मानसियानो गैया नोंसोरनो बल गारनांगौ वार्ल्ड काप जोग्रा गोजाजोब मानसिफ्रा सोर दं माथो रावबो गैया हनै